बबे उदैयाव थाङो मिथिया आरो रिमिनिया राबन जाबाय राबन रिमिनिया राबन जाबाय राबन हेल' खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर दिनै पुर्निमामोन आङो गामियावहाय जयग' आहुति हैदोंमोन माने फाला फाला माबायो आरो फाला फाला गोलैयो पुर्निमा अमाबैसा बिदिबा फाला गोलैयो आरो आवाथि सावनाया ओमफ्राय थिग बे रोखोमैनो जोंहा बिनि न'खराबो दिनै फाला गोलैदोंमोन हिसाबै आङो आहुति हैदोंमोन आरो रायजोआवहाय मेंनाय फैदों मानोबा आङो मेगनाव आइटेब लागायदों दे आङो दिनैयो एसे लेट सिखारदोंमोन मेगनाव बुथे जादोंमोन ओंखायनो आइटेब लगायदों नोंथांमोना नुदों जानांगौ ओमफ्राय आं दा बिराद ओंखाम उखैनाय मोनबाय ओमफ्रायो न'आवथ' फिथाइ सामथाइया थाफैखायो आंनोहाय आरो न'आव हारसिं थानाय जायो हिसाबै आङो बुरजाबो मोनजायो आरोना आं दा रावबो गैया जोंहा दा नै थाइजौआ बेसेबा गिदिर आधा केजिसो जाखागोन आं बेखौ दा जानो नागिरदों आरोना राबन बायदि ओंखाम उखैबाय नालाय ओमफ्राय जाग्रोनोसै आं बेखौहाय ओमफ्राय मैगं हानोसै Suara isi kadang dengar aku kan, ya paling cinta dulu sih, bikannya bisa kadang mbak. Dan orang bagian kini hasil kecil mendadak, besar lagi punya. Madam, sana aku jembat lagi perasaan aku, mulai jadinya thai cuma jalan nih, itu menjadi yang dokter langsung bayang all types of fruits, jana haida, mulai kat jenis bah dandan jadi nuara, thai juga menjadi. Biji kita ini, ya sebab kamu bilang sih juga. Kamu apa? Sana hazmat balik. Kurang juga. Kurang terkain juga. लोगोफोर आङो थाइजौ जानायखौ स्किप खालामनानै होबाय नङाबा बांद्राय गोलाव जायो नालाय भिडिअआ नायनोबो बायो दैट्स वाइ जाखांखाबायमोन आसलथे जाजोब्बायना आङो नै बेसेबां गोलाव नै दाना जाखांजोब्बाय नै आखाइया नांलाजोब्बाय खुगा नांलाजोब्बाय एबारो ओंखाम संसै मैगं हानोसै जानोसै बिदिनो मथि जाबाय थानोसै लोगोफोर दा आङो सायनो नागिरदों थालिर मैखुन ओमफ्राय थालिर मैखुन सायोबाथ' आथा नांखायोआनो ओमफ्राय दानि जुगनि सिख्लाफोर नालाय दानि जुगनि सिख्लाफोरा मा खालामो दानि जुगनि सिख्लाफोर माने आं आरोना आङो मा थालिर मैखुनखौ सायोब्ला ग्लभसो गानो ओमफ्राय जोंहानाव ग्लभसा दंफैखायोमोन माने आंनि किडनि बाय'प्सि खालामनायावहाय आङो बायनो गोनां जादोंमोन आरो हस्पिटालावहाय ग्लभसखौहाय बे खामानि मावग्राफोरनि थाखाय बायनानै होनो गोनां जादोंमोन ओमफ्राय बेवहाय कार्टुनसो नालाय आग्लायनाय ओमफ्राय न'आव दंफैखायोमोन ओमफ्राय दा आङोथ' थालिर मैखुन जाबाय थायो नालाय ओमफ्राय माबा मेंनाय मोनसोगारदों बुंनानै ओमफ्राय आङो दा थालिर मैखुनखौ ग्लभस गाननानैसो सायो आरोना ओमफ्राय नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनो लुबैदों आरो बेखौनो दानि जुगनि सिख्ला आसलथे दा बे थालिर मैखुनखौ साखांनानै सायखांनानै माबाबानो नांफिनखागोन आरो नांखायो आरो माबाया गोसोम नांखायो ओमफ्राय नारें सुबानो खारखायो आरो खारनायालाय ओमफ्राय थेवबो आङो मोजां जानायनि थाखाय ग्लभस गाननानैसो थालिर मैखुनखौ सायो नै थाइनै ना मोननै होनो बारनैसो होनगोन खोमा
ओमफ्राय नोंथांमोना मिथिखायोना थालिर मैखुनखौ बोरै सायो आङो खिन्थु मिथिफेरामोन जेब्ला आङो थालिर मैखुनखौ आङो सायनो रोंफेरामोन जेब्ला आङो लोमजादों ओमफ्राय लोमजानानै एसे खामानि मावनो हानाय जाबाय ओमफ्राय दा न'आवहाय आंनो संनानै जानांगौ नालाय ओमफ्राय रावबो गैयै समावहाय ओमफ्राय सोलोंनो बायध' गोनां जादों आरोना आइमोन थांबाय जेनेबा गावसिनि खामानियाव थांबाय ओमफ्राय सोंहरनांबाय आरो थालिर मैखुनखौ बोरै सायो होननानै सोंहरनो गोनां जाबाय आङो ओमफ्रायसो रोंबाय आरोना थालिर मैखुनखौ बेखौ गारो होननानै आरो ओमफ्राय दा रोंबाय आरोना सायनो बेवहाय नोंथांमोनाथ' रोंखागौ खोमा आंसो रोङामोन ओमफ्राय नैबे सलाय खाथि बायदिखौ गारो ओमफ्राय नैबिदि प्लास्टिक बायदिखौ गारो ओमफ्राय खायसे बिदिनो गोलाव गोलाव दोनो ओमफ्राय आं नाथाय बेखौ ओरैजाय हास'फिनो आरो ओरैजाय नङाबा जानायावहाय बोरैबा गोलाव गोलाव जायो ओंखाम जाननानै दोनबाय आइमोनाबो सफैखासिगोन बोथोराबो बिराद गरम कारेन्टबो गैया बेखौ दाना ओरैजाय हासिगोन आरो गेजेराव थबस्र' हासिगोन नङाबा गोलाव गोलाव जायोना जानो आं माने जानो सुखुवा आरोना गोलाव गोलावबा बेखौ बोखाबाय ओमफ्राय बेखौ हानानै लाबाय सायबाय आरो मोनसे लोगोफोर थालिर मैखुन सायखांबाय मा होनदों Apa Mak Video Aku di sana Di bunga aku ya jalan lu Kang Jimela Ang kelapa tanah ling boleh pertama Guys, saya dengar tapi tu lah ni karbon karbon. Dan kau gedang dan kau gedang. Lah ni anu kontak kena tanda lengsai. Naबो साम'बो सिबुंबो मैखुनबो ना बाथोनबो ओमफ्राय नै ओंख्रिया जाबाय नै इयो जोगोनार जिंखा ओमफ्रायो आलु ओमफ्रायो थालिर लाब्रा आरो ओमफ्रायो सिबुं भाजा ओमफ्रायो मैखुन आरो आलु ओमफ्राय ओंखामा बेनिफ्राय गैला आरोना ओंखामा खम संजादोंनो ओमफ्राय आं बेबायदिनो संनाय बायदि मोनबाय थायोमोन ओमफ्राय दिनै खुरगासेयावनो जोबजोब्बाय आरोना आइया रायदों नामा आइमोन ओरैजाय जागासिनो आंबो देन्जार बुरजा जाखायो माने आं ओंख्रि जाबा मोनसेल' ओंख्रि जाया आरोना जेनेबा ओंख्रि मोनसेल'बाबो बे ओंख्रियावनो एकदमबारे लगाय मोनदेर थाजोबगोन आरो जिंखा बहल आलु लेस्रा जोगोनार खुमब्रा गासिबो मिक्सार थाजोबगोन साम' संगासिनो मालाय फिसा आंथ' दा भेज नालाय जेबो जाथ'वा राबन जाबाय आंबो राबन आङो ओंख्रियावहाय हालदै खम होयो ओमफ्रायो बानलुखौबो खम होयो थाइसे थाइनैल' होयो ओमफ्राय रायबाय थायो आंखौहाय संनो रोङा होननानै ओंख्रिखौ मोजां सङा आङो हालदैयानो रोङा होननानै बे हालदैखौनो खम होखायो आरो थाव खम ओंखायनो दा नोंथांमोना बेफोरखौ बारा कालारिं नुवाखै आरोना ओमफ्राय जेबो मस्ला मस्लि होखाया
ओमफ्रायो जेरै संदों बेबायदिनो जानो हायो आङो एसे संख्रि नांबानो जायो होननानैसो ओंखामथ' नांला ओंख्रिया बुरजा जानांगौ नालाय थालिर मैखुनबो सिबुंबो ओमफ्राय बेखौबो लाबावनोसै लानानै फैबाय नै आरो दुमालुलुनो आलदा जादों खालारखौनो मोखाङाव गोमो एसे ओमफ्रायो मबाइलाव एसे फुदुं नुदों आंथ' नोंथांमोननो खोन्थागासिनोखा खिन्थु माब्लाबा समाव भिउवार्सफोरा गोदान फैयो नालाय नैबे मोनसे भिडिअखौ नायो बे मोनसे भिडिअखौ नाया बेबायदि नालाय खोन्थाबावनोसै आङो दा मुलि जानायानो ओंखाम बिराद जाहोनो हायो ओंखामल' नङा गासिखौबो जाहोनो हायो माने जानो हायो आरो ओमफ्रायबा जाजोबसिगोन बेखौबो दहायसो इमान आधा केजि थाइजौ आधा केजि जायोना बे थाइजौआ थाइसे जाबाय ओंखामबो ओंख्रियाबो डाबल नो थान्दा लोंबावबाय आरो थान्दाबो लोंबावबाय थेवबाबो बबे उदैयाव थाङो मिथिया आरो दा आङो ओंखाम खहाबनो थाखाय बिदिनो जालु जाला बेदर ओमफ्राय बानलु संख्रि बेबायदि नांलाया आंनो ओंखाम खहाबनो थाखाय आरो जायखिजाया मोनसे ओंख्रिबानो खहाबलाबायो नोंथांमोना ओंखाम जाबा बिदि सोलायना सोलाया कमेन्टआव खोन्थाहरलाय जों जाजोब्बाय आङो बेयावबो ओरैनो माबाफोरखौ दोनदां गोदै जाजोब्बाय रिमिनिया राबन जाबाय राबन जोंबो सोरगा आं होनदों आरो ओरैनो राबन जाबाय आब' लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ आङो बेयावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोनखौहाय फिन नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनफिनगोन लोगोसे दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्टआवहाय खोन्थाहरबानो जाबाय होमबा र' नांलाय खोन्थालायदो होमबा दिनैनि भिडिअआ बेनोसै गोजोन्थों बाय बाय